पुलाव चिनी मीडिया चैनल बेलाके हामबाय मारो तिनी जोंगर सिदाई थानाव फाइमाने इंखा कायसानो कारण त्रिपुरा हास्तेनि जत लुकुरनो साइमानो सालकिसे सेकां हेजामाराव आरो कम्युनिटी हल बीजेपी नि हिनि जों साइमिया किन्तु जों साइमान आरो पश्चिम त्रिपुरानि चिनी तामनाय बना एमपी पश्चिम त्रिपुरानि एमपी बिप्लब देवनि कायसा प्रोग्राम दंमानि पुलाव जों साइमाखा प्रोग्राम एसएस एमपी वेस्ट डिस्ट्रिक्ट वेस्ट त्रिपुरानि ओ एमपी चिनी क्रि सारगनो रिगनाइते सारि बांनानि हिने जों खानामानि उलो जोंनो खारो पंनि पार्टीनि फ्लैग कायजा लेहक आबो तो जानाय पार्टीनि बेपार बतामो खाय खाया साइमिया किन्तु आबोनि परे आरो तामुंखा बुलाइखा साबाबाय सा बुलाइखा कै बुलाइमा तो जेकुनु जागा बुलाइमानो किन्तु आ बुलाइमानो तुयै डाइरेक्ट त्रिपुरा मथानो बरक ब्लेम खाइखा एवं त्रिपुरा मथानि बिरुद्धे बरक स्पेसिफिक बुमुं रई कारण बुं तो माननाय न लोकेलनि बरक तो आरो जतन तंबायो लोकेलनि चिनि त्रिपुरा मथानि सापुटारनो बुमुं बरक केस फाइल खाइखा गाबोन यागुलो चंग सिंथाम नुखा जे खरकसा मीडिया बुजाखा जोंहाबो दुख प्रकाश खायो ओंखाय जेबाबो आबोनि परेबो रिएक्शन किसु किसु चैनल मीडियानि जारा मीडियानि सामुखाय दंनाय रक बरक डाइरेक्टली जेबाबो जे कक साका आबो खुबैनो दुर्भाग्यजनक आमतिखा कक सानानै कक गया दाबो तो जानजोनि फ्रीडम ऑफ स्पीच दङ बंनि स्वाधीनता दङ कक सानानै साइमानो आबोनि परे जोंनो पुलिस रक साबसिस्टि खालायखा जोंनि लिडार रं सागा ठीक আছে একটা ঘটনা গথিকা চিফ মিনিস্টার মারাত্মক জলি जाखा স্বরাষ্ট্র মন্ত্রী মারাত্মক জলি जाखा खरंनि जों जे फाइनथुम जों खरंनि मारमनाय रंखा सारने खाइ रहका आबोनि परेबो साव स्वराष्ट्र दफ्तर ताइसे साव हायनो जों पत्रिका नुखा सिदाय थानानि पुलिस गाबिलुति खाइजाक सिदाय थानानि अरनि आयु आ केसनि आयु बरक सागनाया माने कतै त्रिपुरा मथानि पक्षे दङनि सामाखौ ना जों तो साव नों जुदि एका घटना गथिका अंकाय आ जागाव निरपेक्षभावे तदন্ত खायनांथुं उ तदন্ত ताङि खायं साबु दुस दिनै मंगलबाबो बुजाखाबो जोंहा हामजागो जों हामजाय गया किन्तु साबु बुखा नोंबो तथ्यमान हानाय तथ्यन हामाने परे मंगलबाबो बागि बुजाखाते आ बागि सिमना एलाकानि बीजेपी नेतार बियां थांका ब्लक भाइस चेयारमैन दङ मंडल सभापति दङ आरो तारपर बिनुद देबबर्मानि दङ दा गोबां नेता दङ आदिना थाङा अनुपस्थित तामर अजगर जिनुमानि हिंगाय बरनि दलीय कुंडल और दलीय कुंडलनि कारणे शुद्ध माइलिस ताना थांतानि बरनि बरबायनो बरक बुदे कोनो एकटा किसुं लायखेना बेरसाना जागा हांगे ताइ केबनो मालिया जोंनो त्रिपुरा मथान बर बेरि रेखा तिनि जों जर फाइमानि कारणका जों अनारेबल तिनि चीफ मिनिस्टार जों सानाय एवं जों तिनि इनचार्ज अरनि उसिनो जों अबनो अनुरोध खायनाय नों फल्स केस जे रैमानि बीजेपी नि अंगै आबनो दाक्ते विड्र खालायदि आबनो विड्र खालायदि नम्बर 2 जोंबो लामा हिमै दंफ्रु सिनि पार्टीनि कयेकजन नग थां दंमानि जरा आबो बरबो एमनो बुजाखा सेस पॉइंट बरबो हेजामारा पीएचसी बरबो सेलाइन तेलाइन जे बरबो आर क्लाइखा आबोनि उपलक्षे आबनो जारा बुनाय रक जारा दागार फाइनाय रक जारा इनसाल खायनाय रक बुंगो स्पेसिफिक जों बुमुरिखा बंने अरेस्ट खायनांथो होननाय जों जखन स्पेसिफिक बंनो रम दिनै जे खायमगा जोंखाय केस पर्यन्त ताक पॉइंट रेजिस्टार खालायजाय गया आबो प्रशासन आइन की सुदे एक हाथे ताली बाजे आइन की सुदे बंनि बागै ना चिनि कोन आइन करिखा या जोंनायो 24 घन्टानि बिसिङो जोंनो जा चिनि कर्मी रंनो जारा बुनाय रंनो एवं चिनि केस नंबर विड्र माखायनाय आपंनि जारा केस खायनो बरनो अरेस्ट माखायनाय अरेस्ट केस जों 24 घन्टानि परे जों अल्टिमेटाम रेखा
aboni pore chung borok jor kun kisu khayakai abono chung একটা ব্যবস্থা না হারাই খুব গণতান্ত্রিক উপায়ে না কোনো বুলাই তগলাই খাইয়াওই না जों লামা দাকাসো বন দাদা কক না চিংকি অসহযোগিতা আন্দোলন খাই তাম খাই আবচিনি চিনি ব্যাপার আমাকে আং তিনি পুলিশ প্রশাসন এবং চিনি ওয়েস্ট ডিস্ট্রিক্টনি যে এসপি ন বা অনারেবল চিফ মিনিস্টার ন অনারেবল যারা মিনিস্টার না অবনো অনুরোধ খাই ত্রিপুরাও শান্তি সম্প্রীতি বজায় রাখনার বাগৈ এবং আর যত পার্টি নি ন বিনি फ्रीडम दङ जतनि न डेमोक्रेटिक हिसाबै जानि प्रोग्राम बर खाइतों मानो आबो खाइनाने बागै अन्तत निरपेक्ष पुलिस बनि सामुं निरपेक्ष नांथों जोंनो जुदि हाइके जोंनो प्रेसार सिनि बरनो जेल सारि मा खाखाय बंनो बरमबै जेल दाना नांथों अबनि बागैनो जों तिन अर फायो जस्ट तिन अर जों लीडरशिप जों अर डेपुटेशन सि जों जरे डेपुटेशन बुं जरे हिनि फाइके हांखाय तिन अ लामा सागिया जोंनो जरि खानानो जरि साका न फुनुक दिंगे जों फुनुक मानो तागो आसुक नरमिया त्रिपुरा मथा एडिसि एलाकाओ या नन एडिसि एलाकाओ जों आसुक नरमिया तागो कराक न तागो जों थिना राजि दंगो तागो चिनि हानि बागै चिनि ग्रेटर त्रिपुरा लेनि बागै चिनि सोले ताहने बनो जिनि एकॉर्ड नि बागै जों तागो चबा खाइने बागै जों रेडि दं जों कोनो दिन उसरुक लाक आमागने जों तिनि अर फाइका आगामी दिनाव जदिनो जों चिनि जरि जास्टिस जरि माय आंगाय जों आन्दोलन ताव खाइनाय जार पुलिस बो जा माना जो खाइने बो खाइदि ननि अधिकार दङ खाइदि जेभाबे हक अन्यभाबे फान जोंनो केस रेखाय रेडि सिन कुन दुख करै किन्तु जों बाबुनि आबुनो तै जों आसुगै दंलाक जों आसुग दंला नों बा एलायन्स जों फान नों बा एलायन्स एकमात्र एकॉर्ड नि एलायन्स इलेक्शन एलायन्स या निनिबो बिबो फाइ दङ त्रिपुरा सामां मा खामनो पाइए त्रिपुरा एलाकाओ पहाड़ एलाका थांगा आबुल ताबुल जे बरक बांग्लादेश नि आ बरक से उल्टा सिन जातो से बांग्लादेश नि साइमानाय अ बरक नि नेतृत्वे त्रिपुरा तामंग नाय कोन आसाग्रै हामबाय।